फैगौ 13 मे 2024 खालार समबार खालि जोङो जा हादोर नांजाब डिमापुर रंजालि बैसागो फोरबो देग्लाय जोङो हुंगा 6थि बोसोरारि रंजालि बैसागो फोरबोखौ नागालेण्ड रायजोनि डिमापुराव थानाय राजबारिनि खाथियाव जा आरबान हाट बे आरबान हाटआव जोङो गाजा गोमजायै जों सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै खुंनो थांगासिनो दङ। जोङो बोसोरफ्रोमबो खुंनाय लेखायैनो बे आरबान हाटआव जोङो नागालेण्डआव जेसेबां जोङो बर' रायजो राजाफ्रा जोङो रायजो जानाय दङ आरो साखाथियाव थानाय आसामनि बा नागालेण्डजों नांजाबना थानाय गलाघाट जिल्ला कार्बि आंलं जिल्लायाव थानाय गोबां बर' रायजो राजाफ्रा जोङो थुबुर जानानै बे आरबान हाटआव जोङो रंजालि बैसागो फोरबोखौ थांनाय 6 बोसोर सिगांनिफ्रायनो जों खुंबोगासिनो दङ आरो फैनाय जोङो 13 मे समबार खालि जोङो बे हाबाफारिखौ सानसेनि गोबां जोङो मोसानाय मुसुरनाय आरो बायदिसिना दोरोङारि गेलेनाय बादायलायनाय बिदिनो जोङो मोनसे हारिमु हान्जा सुरनाय आरो गोबां गेदेमा आलासि बिथांमोनखौ लिंहरनानै जोङो सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिखौ जोङो खुंनो आखायाव लादों। बेनिखाय जोङो बे निउस पर्टेलनि जरियाते जोंबा जुगेदि जोङो गासैबो जोङो आइ आफामोनखौ खावलायहरनो लुबैदों जे बै दिनखालि बा फैगौ समबार खालि बा मे दाननि बे 13 तारिख खालि जोङो गासै आइ आफामोनखौ फैनानै जोंनि बिदा फंबायमोनखौ फैनानै बे जोंनि रंजालि बैसागो जा डिमापुर हादोर नांजाब रंजालि बैसागो फोरबो बे फोरबोआव बाहागो लाफैनो थाखाय खावलायदों। जे फुंनि जोङो 8 बाजिनिफ्राय जानो गोनां बे हाबाफारिया जोङो मोनाबिलि 4 बाजिसिम सोलिगोन। बे सानसेनि गोबां जोङो रंजानाय हाबाफारिजों थागोन। बेयाव जोङो आसामनि मुंदांखा साबासो जोङो मेथाइ खनगिरि रोजाबगिरि बिथांमोनखौ हांख्रायदों। बिथांमोनाबो फैनानै बाहागो लागोन आरो बेनि अनगायैबो जों गेदेमा गोबां सानसुमै बिथांमोनखौ लिंहरदों। बिथांमोनाबो फैगोन होननानै रोखायैबो जोंनो सिगाङाव फोरमायहरदों। बेनिखायनो नैबे दिनखालि बा फैगौ समबार 13 मे खालि जोङो गासै जोङो रायजो राजाखौ बेयाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय गुरै खावलायदों।